ना दा सरकारा फैबाय दा नै आंबो माने मोनसे बुस्थु मोनजानो लुबैदोंमोन आरोना मोनसेबो गैयालै जोंनि पटेनसियेलाव सारफेरेंगानिफ्राय आं दिनै मोनसे मोनाखै रायजोफोर माबा मोनसे मोनोब्लाबो आंनि गोसोआव गोजोननाय दंमोन बे खारनाव आं दिनैहाय इउपिपिएलआवहाय भट होआ दुखु दङब्रा माने दुखु गैया जानाय एफा सम नांथाबबाय जोंफोरबायदिया आंथ' सारफेरेंगानि पिएस आदा बिसनाजों आं थाबावगौमोनलै आदा बिसनानो आङो दिनै जेबो दिनैसिमबो सुबिदा होनो हायाखै मिथिबाय रायजोफोर सारफेरेंगानि पिएस आदा बिसनाजों आं थाफायोमोन बियो बहा थाङो बहा मायो बेजोंनो थाफायोमोन गावबो आंखौ लाफायोमोन दिनैसिम आंखौ सुबिदा होनो हायाखै रायजोफोर दै थामसा फैफिनबाय नै बना फैफिनबाय दा सरकार गठननि उनावहाय सोर सरकार फैफिनो सोर राजा जायो बेखौ रावबो बुंनो हाया नालाय खिन्थु दाथ' सोरबा सिखोमा माबा होनाय सिखोमा मानाय नोब्ला बेखौ दाफाय रायजोफोर ना सोर बे राजनिथिनि राजनिथिनि माबासो गोदै रावजों फोजावनानै थियो ओइ आमुखा नोंनो बिदि होनायसै ओइ फोरला नोङो बिदि होनायसै होननायखौ दाफोथाय बेनो रायजोफोर राजनिथिनिया सिगां समाव फोथायजायोमोन दाथ' खन्द' हामायसिनै माथो होनो हाबावनाय रावनोबो होनो हाया बिदि आरोना जोंहा दुखु दङब्रा जोंनि इउपिपिएलआव खाथि बुग्राया प्राइमारिखौ लाखिग्रा जों बायदि सोमोन्दै गोबां जोंनि गेजेरावहाय दंमोन सोरबा बाइक फानानै खादों बिपिएमआव खालामदों समाबि दङ अनेक रोखोम दङ आरोना बेफोरबायदि जाथाय जादोंलै दुखु दङ दे आं बिदिखौहाय बांद्राय एसेबां बुंले रायजोफोर एसेखिनियाव दोनथ'बाय खिन्थु इयुनफ्रावहाय सोर गाज्रि खालामदों सोर मादों नाम खारै बुंबावगोन आं रायजोफोर एसे दोनथ'बाय जों बायदिया सुबिदा मोनाखै मानो दाहा दासि जालायदों इउपिपिएलआव थानानैनो दस्राफ्रा गारि घरा मटर गारि गोजायै देहेद्रा गारि सालायग्रा मानसिफ्रानो दिनै गारि गंब्रै बायबाय हा हु बायबाय बिल्डिं लुफुबाय खामानिखौहाय बाव लायाखै सोरबा कौटि गुबुन गुबुन जायगायावसो लादों रायजोफोर मिथिगौ सोरबा बाक्सा सोरबा उदालगुरि सोरबा क'क्राझारावहाय लादों खामानिखौ जोंफोरबायदिया थाइटसो मोनाखै आंलाय दाहार जादों आङो 15 लाखनि खामानि दंमोन 15 लाखनि खामानियाबो दिनैसिम जायाखै आङो 15 लाखनि खामानियावहाय खामानि होदोंमोनब्लाबो आङो उधार दाहार आंनि लोगोफोर दंमोन साथाम साब्रै माने माखासे मानसिफ्रा बिपिएमनिफ्राय फैनानै इउपिपिएलआव जयनिं जाफैनाय बिसोरखौ लाफानानै आं खामानि मावदोंमोन आरोना दा बिसोरखौ लाफानानै बिसोरनोबो होनो हायाखिसै ओमफ्राय आंनिबो दाहार दासि जानानै थाबाय दाहारखौबो आं सुख'जोबनांबाय बिसोरबो होआखिसै खामानिबो जागोन सेस बे खारनावहाय इउपिपिएलखौ मानो गाज्रि मोननानै दङ इउपिपिएलनो गासिखौबो मोनजोबनांबाय माखासे साफा सानै मानसिनि दारैहाय गाज्रि मोनदों आरोना बिदि आरो माखासे खोथाफोरखौ आं बुंथ'जोबले रायजोफोरनाव फोरमायबाय थालांगोन दे एसेनोसै आं दोनथ'बाय मालाबा समावहाय इलेक्सन खाथि खाला मोजां बुंबावगोन आं माखासे मानसिफोरा गावसोरखौल' मानसि साननानै लायो फिल्डआदि बेसेबां मोजां दं बेसेबां गाज्रि गैया पटेनसियेलावहाय रावबो मिथिया आरोना गावसोरखौल' मोजां ओरैबायदि गावसोर मोजांखायनो गुबुनखौ मोजां सानो आरोना दासो बुजिबाय दा नोंसोर बुजिलांगोन आरो इलेक्सन सिमावहाय रिजाल्टआवबो नोंसोर बुजिलांगोन आरोना नोंसोर थाफाग्राफ्रा गाज्रि खालामबायलै गोबाङानो सोरबा मिन्थियै मानसिफोरनि सोरबा लिडारा मिन्थियाबो जानो हागौ खनला मिन्थियाबो जानो हागौ नोंसोरसो फिसामगन फिल्डखौ नोंसोरसो गाज्रि खालामदों नोंसोरल' गावसोरल' लादों खामानिखौ मिथिबाय दा जोंफोरबायदिनो